खुलुमबाय बयखौबो। जोंनि रन्जु फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरनाय बावहरनाय थाबाय। गोबावनि उनाव दिनैसिम मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आङो। भिडिअआबो रुमि इन्टारेस्टलाय नङा, थेवबो माने नोंथांमोनहा बेखौनो एसे देखायलांसै होनना सानबाय। मानोना अखा बोथोर ना, दा बिराद अखा हाबाय थादों सानफ्रामबो सानफ्रामबो। जायगा जायगाथ' एसे दैबाना जालायबाय। ओमफ्राय दा अखा बोथोरनि मा जानो मा मानो जागासिनो दङ। ओंखायनो आं सानबाय, न'आव बेसन लाबोखानाय दंखायोमोन, बेखौनो आं माने थालिरखौबो सब बानायना जाजायोथ'। ओंखायनो आं बेखौ बै मामि थालिरनि सब बानायनानै जानोसै। ओमफ्राय जोगोनारनि सब बानायनोसै। आं बेखौ नोंथांमोननो एसे देखायलांनोसै। फिसाजोआ माने बिराद खस्थ' होयोनो, ओंखायनो माने भिडिअखौनो लाबोनो गोसोआनो जाला आङो। ओंखायनो भिडिअ सिडिअ जेबो बिदि खालामनायानो जाला। माने भिडिअ खालामबाबो मबाइल बियो, ओमफ्राय माबा माबि बुंना होबाय थायो। ओंखायनो भिडिअ लाबोयाबो बिराद गोबाव गोबाव जायोसै आरो आंना। दे हाय दे मामि, दे हेलौ। भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिदिब्ला थौदो, नायलांबाय थादो बयबो। थौदो, बिदिब्ला किटसेनसिम थांनोसै। रलि मामि, ओरैबायदि गरम बोथोराबो, अखा हाबाय थानाय ना, सान्दुं दुंबाबो जि गरम जादों। मानि इदिहाय नोङो नुबाय? थौ नायनोसै, थौ बानायनायखौ नायबाय थादो दे नोंबो। थौदो, बिदिब्ला नायलांलायदोंसै। बेलाय नै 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 जि खामानि दिहुनबाय थायो। नै मा मा नांगौ गेलेनाय, माबा माबि, मोनसेया थोआ मोननैया थोआ, ओमफ्राय बेजोंबो गेलेबाय थाबावासो। थां गेले दे नों, गेले थां दे दिदो दे दिदो गेले थां नों दे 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 दिदो थां दे दिदोङो बेबि दोङो, बेबि दोङो, थां। दायो नै लोगोफोर, आङो थालिरखौबो लाखाबाय, ओमफ्राय जोगोनारखौबो एसे लाखाबाय। जोगोनारखौथ' बांद्राय जागोन बियो, एसेबां होआ आं, एसे खम होगोन। ओमफ्राय दा बेसनखौबो लाखाबाय, दायो बेखौ लगायना लानोसै। ओमफ्राय दा आं थालिरखौबो बिगुरजना लानोसै, ओमफ्राय जोगोनारखौबो बिगुरजना लाग्रोनोसै। दायो आङो नै बिगुरखौ जिरना लाग्रोनोसै। केमेरामेनबो गैया नालाय, बिराद दिगदार आंना। स्टेन्डखौबो फिसाजोआसो लालायबाय बिनानै, ओंखायनो जेबोखौनो मावनो हाया। एसेल' होगोन आङो, बांद्राय होआ, माने एसे गोबा गोबा होनांगोन नालाय, बिदिनो बुरजा ओंखारगोन। ओमफ्राय बिगुरखौ जिरना अखायानो ओरैबायदि अखा हाखाबाय, आयौ आयौ आयौ, दै लोमजोबलायलांबाय। दासो नै दसे गारलाबाय, ओमफ्राय दानो हाफिनलायगोन बे अखाया। दसेल'सो हागायो, जिफोरानो रानलाय लांला, गिसि गिसि जाजोब्बाय। फिसाजोआ बिराद मोजां मोनो आंना माने थालिरनि बिदि सबखौ जानो, ओंखायनो माने सम सम बानायना होयो आङो, थेवबो भिडिअ बानायनाय जायामोन। दा दिनै आङो माने बिराद गोबाव जायो आंना, मास 3 4 5 गाहाम जालायलाङो भिडिअ होयियानो, भिडिअ बानायैयानो। भिडिअफोरालाय थायो एखनबा माबाखौबा माखौबा, थेवबो बिदिनो एडिट खालामनो समखौनो मोनैयावनो माने समा बारग'लाङो आरो आंहा बेहायनो माने सम बायदि होनाय जाया, बेहायनो दानफिननो गोनां जायो आं भिडिअखौ खालामबाबो। बिदिखौ आं बानायनानै होखाबाय थायो फिसाजोनो, माने जायो नालाय आलुनि सब ओमफ्राय थालिरनि सब बिदिफोरखौ। नै बेखिनियानो जाथ'बाय आंना, बेखौनो सुना लानोसै आङो। सुनानै माने संख्रि फिसा फिसा हानानै संख्रियाव एसे लगायनोसै आरो संख्रि एसे होना लाखाबाय आं। नै दायो हानोसै, हानायफोरखौथ' मोजां देखायनो हाला नालाय, बिदि फिसा फिसा हानोसै आरो गोबा गोबा हानांगोन, नङाबा लाथा जायोबा बांद्राय मोजां मोननो नागिरा। नै बेफोरबायदि गोबा गोबा हानांगोन। थालिरा एसे गिदिरबा मोजां जायो। थालिरा भाजा जानोसो लाबोदोंमोन नालाय, ओंखायनो फिसा फिसा गोरलैखौ लाबोदोंमोन। सबा फिसा फिसा जागोन आरो एसे गेदेर गेदेरखौ मोनोबार' माने एसे गिदिर जायो आरो सबा। नै दायो हाखांबाय आङो, हाना लाजोबखाबाय। नै इदि जोगोनारखौबो इदि गावनि गोसो बायदि हानांगौ आरो माथ्र माने एसे फिसा गोबा जानांगोन आरो मैगङा। नै बिदि ओमफ्राय संख्रिखौ मोजां गलायनानै लानोसै। संख्रिया इदि गलायबासो माने संख्रिया एसे हाबो, नङाबा बे बेसनाव संख्रिखौ होयोबा माने सायावनो थाद्रायो आरो, ओंखायनो बेयाव एसे लगायना लायोबा मोजांसिन जायो। माने बहुत बार जाबाय नालाय आङो, ओंखायनो दा इदि लगायना लायोबासो साबसिन मोननाय जालांबाय आरो। दा इदि लगायना लाबाय आङो गोबा गोबा फिसा। नाय फिसाजो आंनिया। स्टेनखौ सेख'ना लानानै मा खालामबाय थादों दे दे खालाम दे। हेल' होन दे, हेल' दे। बांद्राय रावा ओंखारजोबाखै नालाय, दासो 1 बोसोर 7 मास जाबाय। बायगोन माने बांद्राय रावफोरखौ रोंजोबाखै रायज्लायनो। ओमफ्राय रोङो फंफा फंनै, गावनि नांथारगो नांथारगोखौ। ओमफ्राय बिदि A to Z रोंजोबाखै नालाय, ओंखायनो बिदि आसखानो बुखिगासिनो आरो। दे दे, हम दे दे, सेलफि ला। जोंना बेबो रेडि जाबाय, हाजोबना लाखाबाय, संख्रि लगायखाबाय। दायो बेखौ आङो दैजों एसे लगायना लानोसै। सारायखौबो होखाना लाखाबाय। केमेरामेनबो गैया नालाय आंना, आसखासो नालाय भिडिअफोरानो, ओंखायनो जि खस्थ' खस्थ' बानायनांगौ जायोलै। केमेरामेन सेन गैयिखायनो एसे मोजां सोरबाफोर बायदि इउटुबार मोनबाथ' केमेरामेन लानो हागौमोन। दा जोंनालाय ओरैनोसो नालाय, ओरैनो थास्लायस्लाय आं गथ'नि मेम'रिनि थाखायसो बायदिसिना गथ'नि थाखाय भिडिअखौ बानायनाय जायो। जेनेबा फिसाजोआ उन्दै, दाथ' उन्दै नालाय, देनां गिदिर जानानै नुलांनायखौ लुबैनानै ओंखायनो भिडिअ खालामखौथ' एखनबा माखौबा आंनिखौबो होनाय थाङो आरो माबा रेसिपि बा बहाबा बेरायहैनायफोरखौ। साराया नै गुदुं जाखाबाय, थाव होनोसै आं बेयाव। थावा दुंबायानो नै, थुङा ओंखारलायबाय। आं दा बेखौ मोनसे मोनसे होनोसै। आं दायो बेखौ होग्रोजोबना लानोसै, माने थावा एसे बुरजा नालाय एसे खस्थ' जादों, आखाइ फारसेजों होग्रोना लानोसै आङो। जाथ'बाय बेखिनिया। ओरैबायदि गोथाव मोनजायो आरो सबखौबो आं न'आवनो रानना जाबाय थायो। माने फ्राय आंना मोनसे गाज्रि हुदा दङ, माने बिदि अखा बोथोरबाथाय ना माबा माबि एवलु एवलाफोरखौ जानो बिराद गोसोखाङो, माने साहाजों। ओंखायनो बिदि बानायनानै जाबाय थायो आरो माखौबा माखौबा। नै जि मोजां जाखाबाय नै। रेडि जाबाय आंना, मोनबायानो। आं बेयाव जेबो होआखै, मानोना फिसाजोआ जानो मोजां मोनो नालाय आंना, उन्दैद्रायना बियो। बांद्राय जेबो मस्ला मस्लि होआखै आं। बेयाव बहुद मस्ला जायो, आं बेखौ बुंनो बावदोंसो। नोङो मा मस्ला होनो, चिकेन मस्ला होनो, मिट मस्ला होनो, जिरा मस्ला होनो, गावनि गोसो बायदि माने माखौ फसायो, माखौ मोजां मोनो बेखौ होना लानो हायो आरो। ओमफ्राय आं दा जेबो होआसै, माने उन्दै गोरलै जानाय नालाय बांद्राय मस्ला मस्लि होजाया उन्दैफोरनो। ओंखायनो आं जेबो होखायाखै, माथ्र बेसन आरो बे थालिर। रेड चिलि, मिट मस्ला, जिराफोरखौ होयोबा एसे मोजांसिन मोनजायो। आं रेड चिलि मिटखौ एसे एसे होयोमोन एखनबा। ओमफ्राय दा फिसाजोनि थाखाय एसे जाबाय नालाय, ओमफ्राय आं दा एसे मिट मस्ला होना लानोसै आंनियाव, एसे मोदोमनायनि, एसे मोजां मोदोमोना बेखौ होबा, ओंखायनो एसे होना लाबाय। नि पापिखौ दिदिखौ दोनबाय। बेबियालाय? बेबिखौ दोनाखै? बेबि फिसाया इनि बेबिया अखौ दोनदो, डगिखौबो दोनदो, दोना। जेब्लायबो बिसिनियाव लायोना बियो, ओंखायनो बिसिनियावल' दोनखायो बिखौ। जि जायगायाव दोनो माने बिखौ बेयाव दोनफिन मोनबासो खान्थि बिहा, नै हायाबाबो दोनफैखायो। बेबियालाय? बेबिया मायाव थायो? बेबिखौ मायाव दोनो? बेबिखौ मायाव दोनो? दे, बेबिनि जायगाया महा? नो लालायबाय दैनि फिथा नोंसिथिं जानायनि। दा नै मोनसे होलायनोसै। नै नालेंखर गैयाबाथाय सिबिं होना जानांगौ। नै बेबायदि ओरैबायदि मोजां जायोना, सिबिं होना जाबाबो गोथाव मोनजाथारो। जासुलि नालाय ओंखायनो जात जात बानायना जाबाय थायो अखा बोथोरनि। नै बेखौ बानायदों आङो, बियो दहैनिमोन, इयो दहाय फुंनि। ओमफ्राय दा बेखौबो थाइसे बानायना जालायनोसै, एसे दंबावोसो। माने नै जाबाथाय बेबायदि आराम सिथाबखायो, माने साराया बिराद मोजां खालामो, एसेबो सिथाबखाया। माने सिबिं होनायखाय गोसोमथार, माने बिदि सिबिं होना जानांगौ आरो नालेंखर गैयाबाथाय। नै लोगोफोर, आंना बे रेडि जाबाय, जानोसै दायो। ओमफ्राय फिथायाबो मोनबाय नै, जि गोसोम सोमनो। सिबिं होदों नालाय आङो, सिबिंखौ ग्राइन्डाराव होफाबाय आङो माबाजों माइरंजों, दा बिदि जाबाय। ओमफ्राय लाल साहा लाबाय आङो। ओमफ्राय नै सोरबाफोर कालारिं मोजां जानो लुगैदोंबा रेड चिलि होना जा, पियासफोर ग्राइन्डाराव होनानै हो, ओमफ्राय मेसें बिलाइफोर होनानै जा आरो। आं माने उन्दै जानायखायनो बिदि जेबो होआखै। ओमफ्राय ससफोर थायोबाथ' जि मोजां जाबाय दा, चिलि सस, टमेट' सस बायदिफोरा। दा आंनाव गैथ'वा बियो, टमेट' ससआ दोङो। माने टमेट' ससखौ आं बांद्राय मोजां मोना, चिलिनि ससखौबा एसे मोजांसिन मोनोमोन आरो। दा आं जाना नायनोसै। ओरैबायदि गोथाव मोनो नै फिसाजोआ जानो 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 खामखाबाय थाबाय नै। गुदुंसै गुदुं दे। दायो जों जाबाय थानोसै फिसाजोजों आंजों साहा लोंनोसै। जाना नायनोसै, ओरैबाबो मोजां जाखायो, मोजाङालाय गोथाव जाखायो नालाय। नै दायो आं जाना नायनोसै र' मोनसे। सोरबाफोर जाना बानायना नाय, सोरबा जुदि जाफ्लांथ'वाखैबा आरो दासिमबो लागै माने मोजाङानो जायो नै जानो जि मोजां नै।